morning guys, welcome back to RSwargiary vlogs. To dini mane aboni Atmonglani Kabor Hwnw thangan. To aboni Atmonglani Kabor Hwnw thangan. Iting Baksa Tunongla Musulpur thangan. Oमफ्राय उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो न'नैसो दं गोलैफिनगोन बेखौ खिथिगोन नै थांनो थाखाय रेडि जाहोलां थादों थ तितालगे माने स्लाइड ब्रेकफास्ट खालामनो थाखाय होननानै हमनाय फिथा जेतु बडलेण्ड केक होनना बुङो बेखौ लांनो होननानै नायगिरनो फैदों थ मोनगोन ना मोनाथाय मोनोबाथ' लांसै मोनाबाथ' गैला आरो थ फाइनाली बाथ्रा इदि जाहैबाय मोनासै फिथाया गैया थ लामाफ्राव जेरावनो मोनो जालांना नायनोसै आरो ना तो नै दाखालिनि फाथोनि रायनाया नै माबायदि जादों बोरैया जाबोदोसै ओमफ्राय आरो फारसेथिं मिया मुलि होदोंमोन मुलि होनायखाय माने ब्लगाव सोआसै आं मानोना ब्लग लायासै मानोना फारसेथिं टिंकि बाना मुलि लाना सारगोन ओमफ्राय फारसेथिं आरो माने आखाइफोरा माने मेडिसिन माने जितु एम्फौनि बिसनि मुलि होनाय जागोन तो बेबायदि बिसनि मुलि होनायाव माबायदिहै मबाइलखौ दांबाय थानो होननानै माने मिया शुट खालामनाय जायासै केमेराखौ थिखासै मिया तो नैबेलाय दाखालिनि रायना होबाय नै साफा होबाय ओमफ्राय मिया एम्फौ जानायनि मुलि सारना होनानै नै दायो माने इउरिया होनोसै बे जाबाय मिस्टार इउरिया मेन माने एम्फौ सिथारग्रा देथारग्रा जाग्रा आरो बियो एम्फौखौ सेन्था जाजोबो ओमफ्राय माबायो नैबेलायमोन मिया मेडिसिन होनायनि पेकेटनि कफिया बिराद डेन्जार बिसमोन आंबो एसे सोलाना नायनायमोन बाब्राबलायदों चीटिंग करता है तू चीटिंग करता है तू किन्तु आंल'सो सोलानो हागोन दै आंदो बेदो किन्तु रायजोफोरा दा सोला नङाबा सोलाना लागोन बिनि उनाव हा बुंगोन उमुगनि ब्लगावहाय बिसनि मुलि सोलाना नायनो हायो होनना बाब्राबलायनायनो होनना बेनिखायनो दा सोला दै रायजोफोर जोंल'सो हायो नैबे आदादो ओमफ्राय नैबे फंबायदोल'सो हायो दे तो बै इउरिया मेन दंना एम्फौ जाग्राया बेनोथ' ओंखाम जाहोनो माबानांगोन बेखौ लांनो फायब्रबदों बेखौ लानानैसो थांनो हासिगोन आरो नैबिथिं बयलार मेन फैलायदो बेनो आरो मायाबा नांगौनो हरफालायबाय 200 नङाबा जाया दे फवासेयाव बयलारनि दामा माबाया मा नांगौ सबायनि दामा फवासेयाव 200 मा बुङो बुंदो बुं खैटाका होदो 20 टाका फवासे मोनो होमबा बयलार मेनलै आंनि ब्लगसा बहुत बार नुयो बे लामाखौ मानोना बिजनेसआबो बे लामाजोंनो जायो नालाय नैबे दा उनि दला मोनबाय आङो ससे दिन्थिना होनोसै बे उनि दला गामि होननायखौनो एसे नाइस रोदो बिनि उनावहाय बर' बाजार हाथाइखौ एसे दिन्थिनाय जागोन आरोना स्लाइटलिहै बे बर' बाजार आउटपस्ट बेयो आउटपस्ट गोलैयो बर' बाजारनि आरो नैबे बर' बाजार सक मोनथारसै नैबे फार्स्टआवनो अमा बेदरनि बाजार मोनगोन आदसा अमा बेदरनि बाजारनि उनावहा नानि बाजार तो फाइनली नै थांनो ओंखारबाय बाइकदो स्कुटिजों थांगोन बायदि जानायमोन किन्तु माने स्कुटिजों थांला मानोना माबाबाय मा होनना बुङो बोथोरा एसे गाज्रिबो ओमफ्राय लं जार्नि थांनांगौ नालाय गोजान जागोन मर देन थांगासेयावनो 100आथ' जाखागोन गरेस्वरसिम बिनि उनाव एसे माइनास जाबोबाय थागोन आरो हाबबोनांगौ दङ दाबनै दाबथामसो जायगाथ' बेनिखायनो माने हरबो जानो हागौ बेनिखायनो माने कारखौ लास्राबाय आरो लानानै दा नै थांनोसै आयंदो आंदो थांगोन न'नि आयं ओमफ्राय तितियालगे आरो हर महादेव शिव शम्भु नै दायो आयंखौ लायनो पिकआप खालामनो फैबाय आयंखौ पिकआप खालामनानै माबानोसै आरो थांसै गरेस्वर
जों दायो उदालगुरि टाउन मोनफैनाय जाबाय आरोना लोगोफोर। दायो नै पेट्रल सोना लाखाबाय ओमफ्राय केस रिवार्ड पइन्ट बारायनो थाखाय थांनो नै इन्डियान अइलआवहा फेसिलिटिसा बिराद दंलै रिवार्ड पइन्ट बारायनो हायो। जों दायो फैनानै पानेरि सक मोनदों नैबेलाय पानेरिनिया। दायो जोङो डिमाकुसि सफैबाय। बैसे गोमा जोबैनांगौ गारिया महा हाबखौनो लायनाय जायो। एसे गोजान मानि फैनानै जों दायो बाङालिपारा सक मोनफैदों। फाइनाली आब'मोनानि न'निफ्राय फैनानै दा हाग्रामारि होननाया जिहेतु आब'मोनानि न' गिबि थानाय न'आ माने गुमैमोनानि न' गाहाया बेयाव आरोना नैबेलाय बियो। ओमफ्राय मोनसे प्रब्लेम जाहैबाय बोरमा मासे एक्सिडेन्ट जाफ्लांदों। ये भी मेरी गलती है। नहीं भाई मेरी गलती है। नहीं मेरी गलती है। नहीं बाबा नहीं मेरी गलती है यार। बोरमाया फिसामोन गोरलै ओमफ्राय मा जाहैबाय खोथाया आं साइड मोनसे लाना थांखाबाय थादोंमोन गारिखौ ओमफ्राय बोरमा फिसाया बिमाजों दंफायोमोन ओमफ्राय मा समाव खारब्रबना होखो खारखनखो माने साखाया नांबायनो आरो नांनायनि कारनावहा डेथ जाबाय। थ' माबा मोनासै दुखु नांथावना।
सानदों नायनोसै उनाव माबा मोनसेफोर हेल्प खालामनो हायो नामा होननानै नायनोसै आरोना तो चलिए शुरू करते हैं थ' नै बेलाय न'आ नैबेबायदि बेलाय हाग्रामारिनि जा गुमै मोनानि पुराना न' थ' बेवहा माने आयंआ माने फिसाजोनि आथिमंगलनि खबर होनो फैदो ओमफ्राय दा दसे एसे ब्रेक लादो बिसोरो लाया होनना बुंदोंमोन नाङा होनना बुंदोंमोन थेवबाबो होबाय माथो खालामबावनोसै आरो लानांसिगोन गोबाव दिननि उनाव फैनाय नालाय ओंखायनो बिसाबो होबाय होदों आरो ना ब्रेकखौ थ' बे न' सिङाव थिं दारू नहीं रे बाबा दवाई है दायो ओंखाम बोथिसेनि जाबाय नै 4:20 मिनिट जानोसै थ' ओंखाम जानानै मानानै फैनानै दा पानि सिलिं भेरगाव खाथियावहा बेयाव आरो आयंमोनानिनो दा जायनि आथिमंगल जागोन बिनि बिनानाव उन्दैनि बिहाव बिखुनजो मानि न'आव फैदों बेयाव थ' मैया हरावबो इडिटिं माबा माबि खालामबाय थानानै माबा मोनबाय थानायखाय एसे रेस्ट लानोसै होननानै आं माने गारि सिङाव उन्दुनोसै आरोना आयंआ जिहेथु खबरखौ होबाय थादो ओमफ्राय लास्ट न'खरसेल'सै बियो टंलायाव बे टंलानिखौबा फुल डेक'रेसन माने फुल न'नि मानसिफोरखौनो खिथिजोबनाय जागोन आरोना बे जाबाय आमाइ माहानि थिंनिफ्राय आब'मु बिसानिखौबा फुल डेक'रेसन खिथिजोबगोन मानोना बिसा रावबो गैखाया नालाय हौवा हिन्जाव सानैल'सो बेलेग जाबाय थ' ओमफ्राय खिन्थु बिसोरबा माने बेलेग न'खरनि मानसि थायो माबा थायो थ' बिसोरो केमेरानि खाथियाव फैनोबो लाजिखायो नालाय बिनि थाखायनो माने खिथिनाय जायासै थ' हामादामोन ओमफ्राय नै दा पानि सिलिं होनाय जायगायाव दङ ओमफ्राय बेनिफ्राय बारा गोबाव थाया बेयाव थागोनदां आधा घन्टासो थागोनदां बेनि उनावनो थांनाय जागोन आरो नै दायो टुपन काटा सक मोनफैबाय जिहेतु FCI गुदाम बे खाथियाव मोनफैदों बेयाव आनै मोनानि फिसाजो दङ बेयाव हरदों बेनो लास्ट हाबनाय जासिगोन बेयाव माने खबर होखांनाय लोगो लोगोनो न'नि फारसे रवाना जासिगोन ओमफ्राय थांसै आरो मा समाव मोनहैयो साननैसो माइ माबानाया बेयाव लाबोलायनांगौ जानायथ' निखु मुवा बुंहरबाय थानायमोनदां आंखौबो गारिखौ लाबोलै माइ लांनो होनना दामखौनो मोजांखा बिनि सायाव खोमसि खारग'नांगौ खोनाया नामालै बेलाय माबायदि जागोन কি নিবা আছে नैबेखौ गुमैया सलायो गुमैया नैबेलाय हिर'आ हेलै सुसाना सुसाना ओइया राभासवालिटु ओइटु देखिसे राभासवालि बायरंगिनाखौ मानो लामाखै बायरंगिना गैया बेसे दुखु बेहाबा फुंनि मास्टरानो उथियाखैमोनदां होमबानियानो माबादो
फन खालामलायना बुख्रुबलायनायनि बायदि स्कुलखौनो ओइ কি নাম আছিলে হ্যাঁ কোৱাচোন কি নাম আছিলে মা পাপা কি কি নাম আছিলে ক সুধিছো নাই ক'বই নোৱাৰে কি হ'ব বুঢ়া মানুহটোৱে ক'ব নোৱাৰে স্কুলটোৰ নামটো কচোন লৈ যাম দে কোন সুশান্ত যাম দে বাই বাই দে দে फैगोन दे हाबासो जादों ना मादो हमनो हालाय लांला हाबा ना मा जादों गणेश चतुर्थी फुजा फाइनेलि नै फैनानै दायो माबा मोनफैबाय रौता मोनफैबाय दा हरनि 8:16 8:16 जोबोर मेंनाय मोनबाय तो एसेयावनो आंनि ब्लग्सखौबो फोजोबनाय थानोसै तो अन्नानै बयबो लाइक शेयर एन्ड सब्सक्राइब खालामना हो आरो कमेन्ट्सबो खालाम तो टिचारके पिस मेंना फैनानै मा बुंनो आरो